खुलुमबाय लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दिनै आं नोंथांमोननो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट लाना फैदों बर' हारिनि थाखाय। बेनो जाबाय बर' साहित्य सभानि बागै आपडेट लाना फैदों आरो बे बोसोरसालिया जुथुमाया जाबाय 61थि बोसोरसालिया जुथुमा 2022 एबा 61 एनुअल कनफारेन्स 2022 आरो बे डेटआ जाहैबाय 2nd, 3rd, 4th मे 2022 आरो बे बबेयाव जागोन होनोब्ला आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौनो होगासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो जायफ्रा चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक खालामनो हागोन, कमेन्ट्स खालामनो हागोन आरो साबस्क्राइब नोंथांमोना खालामना लानो हागोन जायफ्रा गोदानै फैदोंमोन। दा नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामनो हागोन बर' राव गेवलांथों होननानै कमेन्ट सेक्सनावहाय। दा बिदिबा लोगोफोर जों नायगोन गासैबो PDF फाइलखौ जों नायगोन फारि फारि आरो लोगोसे बेयाव सोर सोर आलासि फैगोन आरो मा प्रग्राम थागोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो बेयाव जोबोर इम्पर्टेन्ट नोंथांमोना नलेज मोननो हागोन जे बेयाव बिबानगिरिया सोर सोर। स' जों मिथिनाया जोबोर इम्पर्टेन्ट जोंनि बर' साहित्य सभानि आफादगिरि नेहाथारिया सोर आरो लोगोसे आसामिया सोर जों बेखौ नायनांगोन मानोना आपकामिं एग्जामाव फैनायनि चान्स थायो। दा नोंथांमोना बे PDF फाइलखौहाय नायनो हागोन। बेयाव दङ 61 एनुअल कनफारेन्स दङ बर' साहित्य सभा। नोंथांमोना गोजौआव आर'नाइ सावगारि नुनो मोन्दों जोबोर इम्पर्टेन्ट नोंथांमोना मिथिनांगोन माखासे आपडेट। बर' साहित्य सभायाव सोर सोर दायो प्रेजेन्टआव बिबानगिरि हिसाबै खामानि मावगासिनो दङ आरो लोगोसे जेब्ला BTR आवहाय साख्रिनि एग्जाम जागोन अब्ला बेखौ सोंखागोन जे दानि आफादगिरि एबा नेहाथारिया सोर बर' साहित्य सभानि एबा बर' थुनलाइ आफादनिया। दा बिदिब्ला फै जों नायदिनि बेयाव नोंथांमोना नुनो मोनो बर' राव गेवलांथों। स' बेखायनो बयबो कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना बर' राव गेवलांथों। बेनिफ्राय बेयाव जायगा नामा जाबाय गोजोन फोथार। थ' नोंथांमोना नुनो मोन्दों तामुलपुर गोजोन फोथार काचुलबारि एबा कुचुबारि होनांसिगोन। बेनिफ्राय डिस्ट्रिक्टआ जाबाय तामुलपुर BTR आसाम आरो डेटआ 2, 3, 4 मेनि। स' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। थ' जायगा नामखौ मिथिबाय गोजोन फोथार तामुलपुर दानि गोदान डिस्ट्रिक्टआव दाखालिसो जानाय 2022 जानुवारियाव। थ' दानि आसामनि प्रेजेन्ट डिस्ट्रिक्टआ जाबाय गासै 35 एबा 35। थ' आसाम पुलिस एसआव फैदोंमोन आं नोंथांमोननि सिगाङावबो आपडेट होदोंमोन जे डिस्ट्रिक्टखौ मिथिनांगोन। दायो प्रेजेन्टआवहाय 2022सिम दानि दानसिम गासै 35 डिस्ट्रिक्ट जाना दङ। थ' बे क्लियार जाबाय। दानिफ्राय जोंहा फै नायनोसै बेयाव माखासे एड्रेस एबा माखासे जों बेयाव डेटखौ नायनोसै आरो सोर सोर आफादगिरि बेयाव नोंथांमोना नायदो। दा जोंनि बर' हारिनि बर' थुनलाइ आफादनि प्रेसिडेन्ट एबा आफादगिरिया जाबाय सार थरेन बर'। बेनिफ्राय आरो नेहाथारिया जाबाय प्रसान्त बर'। बे जाबाय। बेनिफ्राय दानिया नोंथांमोना माखासे मोनगोन बेयाव आलासि महरै मोनदों। स' नोंथांमोना बेखौ नायदों बुंबाय थाला। दा जोंनि आफादगिरिया जाबाय बर' थुनलाइ आफादनिया थरेन बर' सार। बेनिफ्राय नेहाथारिया जाबाय प्रसान्त बर'। बेनिफ्राय फार्स्ट डे एबा गिबि सानखालि 2nd मे 2022 मानडे एबा समबारखालि बेयाव 7:45 AM एबा नोंथांमोना नुनो मोन्दों बेयाव 7 बाजिनाय लोगो लोगो एबा 45 मिनिटनिफ्राय। स' बेवहाय लेट असिना बसुमतारी मेम'रियेल मेन गेट इन'ग्रेसन दङ एबा बेखेवनाय दङ हाबाफारि। थ' बेखौहाय बेखेवगोन धर्म नारायण दास प्रेसिडेन्ट RC EM and BTR। थ' नोंथांमोना नुनो मोन्दों। स' बेवहाय बेखेवगोन आरो जोंहा 7:45 AM जानाय लोगो लोगो फार्स्टनि हाबाफारि बियो। थ' नोंथांमोना थांनानै बाहागो लानो हागोन खाथिनिया आरो गोजाननियाबो नोंथांमोना जायफ्रा थाङो बे प्रग्रामाव बाहागो लानाया जोबोद इम्पर्टेन्ट। बेनिफ्राय माखासे दङ। स' नोंथांमोना बेखौ नायदो डिटेल्सखौहाय नायदो। बेवहाय 8:15 AM जानाय लोगो लोगो लेट नोंथांमोना नुनो मोन्दों सान्तिस्वर ब्रह्म लेट आरो सनाराम बर' मेम'रियेल गेस्ट हाउस इन'ग्रेसन खालामनायबो दङ आरो बेयाव जिरायसालि बेखेवनाय दङ। अके स' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। बेनिफ्राय जोङो ओइदिनखालि एबा 2nd मे खालि मा प्रग्राम दं लास्टआव जों बेखौ नायगोन डाइरेक्ट। बेनिफ्राय नोंथांमोना गेजेरनि प्रग्रामखौहाय डाउनलड खालामनानै नायनो हागोन। दा नोंथांमोना नुनो मोन्दों ओइदिनखालि थ' 6:45 PM एबा नोंथांमोना 6 बाजिनाय लोगो लोगो माखासे बेयाव माखासे प्रग्राम मोनगोन जेरै इन'ग्रेसन खालामनाय दङ लेट लेबेन बसुमतारी मेम'रियेल कालचारेल श' दङ बेवहाय हारिमु बिलिफां दिन्थिफुंनाय दङ। स' नोंथांमोना बाहागो लानो हागोन आरो बेखौ बेखेवगोन सान्दि बसुमतारी एक्स MLA तामुलपुरनि। स' बिथाङा बेखौहाय बेखेवगोन। दा नोंथांमोना बेखौ नुबाय मिथिबाय। बेनिफ्राय 3rd मे खालि एबा नैथि सानखालि मा दङ। स' नोंथांमोना नुदों 8 बाजिनाय लोगो लोगो 8 AM जानाय लोगो लोगो फ्लेग हस्टिं दङ आरो बेखौ जोंनिनो आफादगिरि बर' साहित्य सभानि आफादगिरि बिथां सारानो थरेन बर' सारानो बेखौहाय बेखेवगोन। थ' बेखायनो नोंथांमोना बाहागो लानो हागोन। दा बिथां थरेन बर' सारानो बेखौहाय बेखेवनाय जागोन बर' थुनलाइ आफादनि दानि प्रेजेन्ट एबा नोंथांमोना मिथिगौ प्रेसिडेन्ट होननानै आफादगिरि। स' बिथाङानो दानि सोलिबाय थानाय। बेनिफ्राय दानिया जोंहा नेक्स्टआव मोन्दों गुबुन गुबुन बिथिंनि हाबाफारि। स' नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। बेजों लोगोसे जोंहा माखासे एक्जिबिसन आरो खन्थाइ बादायनाय गोबां रोखोमनि प्रग्राम थागोन ओइदिनखालि। स' नोंथांमोना बयबो बाहागो लानो हागोन आरो गाहाय आलासि महरै फैगोन बेयाव डक्टर रनज पेगु एबा दानि लोगोफोर इडुकेसन मिनिस्टार आसाम स्टेटनि इडुकेसन सोलोंथाइ बिफाननि मिनिस्टार। थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बेनो जाबाय लोगोफोर डक्टर रनज पेगु। स' नोंथांमोना बेवहाय फैनो हागोन आरो बेजों लोगोसे इम्पर्टेन्ट आरो स्पेसियेल गेस्ट दंबावो डक्टर
Bodo Sahitya to बिथाङा जाबाय आसाम साहित्य सभानि आफादगिरि प्रेसिडेन्ट आसाम साहित्य सभानि प्रेसिडेन्टआ सोर होनना एग्जामाव सोङोब्ला थ' नोंथांमोना बुंनांगोन डक्टर Bodo Sahitya होननानै अके स' नोंथांमोना बेयाव माखासे नलेजबो मोनगोन थांनाया जोबोर गोनांथि जायफ्रानोखि स्टुडेन्टस थ' नोंथांमोना थांनो हागोन आरो गोबां रोखोमनि बेयाव नोंथांमोना हाबाफारि नुनो मोनगोन थ' बेनिफ्राय ओइदिनखालिबो माखासे एग्जिबिसन दङ गोबां रोखोमनि हारिमु दिन्थिफुंनायबो दङ दा बेखायनो जों नायनोसो फैदो मा जागोन एबा सोरनि मुङै जागोन हारिमु दिन्थिसालिया ओइदिनखालि मोनायाव बेखौ नायोब्ला जों 7 PM आव मोनदों बेनो जाबाय लेट जगेन बसुमतारी आरो लोगोसे लेट पारमेश्वर नोंथांमोना नुनो मोनदों बसुमतारी मेम'रियेल कालचारेल नाइट इन'ग्रेसन दङ हाबाफारि बेखेवगोन आरो बेखौ बेखेवगोन अरुप कुमार दे EM बिटिआरआ थ' बेखौहाय EM दङ सासे बिटिआरनि अरुप कुमार दे हेल्थनि स' नोंथांमोना मिथिनांगोन बेखौबो जे एग्जामाव सोंनो हागौ हेल्थनि EM सोर होनना बुङोबा अरुप कुमार दे स' बिथाङा बेखौ बेखेवगोन आरो बिनि अनगायैबो लास्ट खालि जोबथा खालि दङ आरो गोबां रोखोमनि हाबाफारि स' नोंथांमोना आरोबाव नायनो हागोन थ' बेनोमोन लोगोफोर माखासे बेनिफ्राय आरो अपेन सेसन दङ लास्ट खालि अपेन सेसनावहाय थरेन बर' बिथाङानो फार्स्टआव अपेनिं खालामगोन थ' बिनिफ्राय बेवहाय अपेन सेसन एबा गेवलां मेलाव नोंथांमोना गोबां रोखोमनि आलासि मोनगोन जेरै फार्स्टआव दङ प्रफेसार जगदेश मुखि दङ बे जाबाय गभर्नर आसामनि रायजो बेंगिरि बेनिफ्राय सेकेन्डआव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा CM दङ आसाम स्टेटनि आरो गोबां रोखोमनि आलासि दङ स' नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन स' नोंथांमोना जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक खालामनो हागोन कमेन्ट्स खालामनो हागोन आरो साबस्क्राइबबो खालामना लानो हागोन आरो लोगोसे हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो बे प्रग्रामखौ नायनो हायो मिथिनानै बेनिफ्राय गोबां रोखोमनि बेयाव आलासि लिंहरनाय जादों स' नोंथांमोना बेयाव नायदो डाउनलड खालामनानै आरो लोगोसे मोनाबिलियाव माखासे हारिमु दिन्थिफुं दङ थ' नोंथांमोना नुनो मोनदों लेहराम बर' आरो लोगोसे मदन महन शर्मा मेम'रियेल कालचारेल नाइट इन'ग्रेसन दङ आरो बेखौहाय बेखेवगोन बिमल बरा बेबो जाबाय मिनिस्टार कालचारनि आसाम स्टेटनि स' नोंथांमोना बेखौबो नलेज थानांगोन दा बेनिसिम लोगोफोर बड' साहित्य सभानि माखासे डिटेल्स थ' नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो नोंथांमोना कमेन्टआव बर' राव गेवलांथों होनना बयबो जाहाथे हरो